आरो नोंनि बाथ्राखौ जों मिथिखादों नों दा जेरै सिस्टेमाव दं जोंबो मिथिदों बयबो इनिखायनो नों फैगोन सानदोंब्लाबो नों गोसोसेयाव फैगोन होननानै सानदोंब्लाबो नों दिनै फैनो हायाबाबो जों जेबो दुखु मोनाखै आरो नों हरनायनि थाखाय जों खुसि माने नोंबो जोंखौ निजिनि बर' फिसा दं होननानै बिदा बिनानाव फंबायफोर दं होननानै नोङो जोंनो दिनै बिमा बिबाजै बिब' दं होननानै इयावसो जोंनो अनसुंथाइ हरदो जोंनो इनिखाय जोबोर साबायखर थाबाय खुजि दा जों नै दख'नाखौ लांफैबाय आब' फुजिनिफ्राय हरनाय बेयो बे जाबाय बर' बिटिक है ना ब्रांड का आपका वो नाम क्या है वो ये नाम का दुकान का नाम बर' बिटिक हाँ बर' बिटिक बेनिफ्राय लांनो हरदों आरो ना आब' फुजिया ओमफ्राय आं दा बेहाय लांफैबाय ब्रेन्डनि नामा नैबेनो जाबाय बेनि ब्रेन्ड एम्बासादरा जाहैबाय आब' फुजि आरो बे नामा जाहैबाय बर' बिटिक ब्रेन्ड एम्बासादर नै फुजि बसुमतारी लिरनाय दंखायो नै नायबानो जाबाय दा बेखौ आं लाना थांनोसै ओमफ्राय आरो रायजोफोरनो रानना होनोसै दा आं बिदिनो सननानै लाबोबाय ससे ओमफ्राय नाथाय बेसिम लामाया लेथ्राना जों माबाखै बरबारिखै आरोना बिखिजा लामाया लेथ्रा ओमफ्राय बेखौ आं बेजों लांनो हागोन ना बेखौ सानगासिनो दं आरोना बेखायनो आं दा आदा राजाखौसो लिंहरनांसिगोन बिथांनाव गारि दंना बिथांनि गारिजों लांनांसिगोन आरो दा आं बेजों ससे सलायखांबाय आं थेवबाबो सलायना नायबावगोन ओमफ्राय जुदि लांनो हायोबाथाय आं बे स्कुटिजों लांसिगोन आरो लांनो हायाबाथाय आं आदा राजाखौ लिंहरनांसिगोन बेखौ हरदों आब' फुजि बिथाङा क'क्राझारनिफ्राय हरदों बिथाङा बे ब्रेन्ड एम्बासादर जाहैबाय बे दख'नानि आरो बे दख'नानि मुंखौथ' आं दहाय मख'खाबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दायो आं दंफैयो आरोबाव फिन खनसेबाव बरबारि बाथौ मन्दिर पद बे बाथौ मन्दिर पदआव जोंनि बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिखौ सिलिंखार आरो थेर बेथेर खालामदोंमोन आसाम सोरखारा दा बेनि अनसुंथाइ महरै जोंहा बर'नि मुंदांखा फावगिरि अदेबानि एक्ट्रिस बिथाङा 1 लाख रांसोनि दख'ना हरदों बे गासै गां 40खौ लाबोनाय जादों ओमफ्राय जायखिजाया 1 लाखसोनि दख'ना लाबोदों ओमफ्राय बेहाय दा आब' फुजिया हरदों लोगोसे बिसोरनिया आब'आ बे जायबा दख'ना हरदों बिनि ब्रेन्ड एम्बासादर जाहैबाय ओमफ्य बिनि अनार मालिकआ जाहैबाय मालिकनि मुङानो जाहैबाय अंकुर साइनि बिथाङा बे दख'ना मालिक ओमफ्राय आरो ब्रेन्ड एम्बासादरा जाहैबाय फुजि बसुमतारी बिथाङा आरो लोगोसे बिथांमोननि ब्रेन्डनि मुङा जाहैबाय बड' बाउटिक बेनिफ्राय हरदों नोंथांमोननो माखासे आं स्क्रिनाव देखायगासिनो दङ ओमफ्राय जोङो दा नैबे मादैमोननाव सोंना लागोन बिथाङा जे दख'ना दान हरबाय बेहाय माखासे बिथाङा फैनो नागिरदोंमोन नाथाय बिथाङा फैनो हायासै बिथाङा गोरबोआव दासान्दि गोरलै दङ माने बिथाङा बेसिम नुजाथिनो हायाखै लोगोसे बिथाङा जोंनि सिगाङाव दुखु मोननाय फोरमायहरदों मानोना बिथाङा बेहाय नुजाफैनो हायाखै बेनिखायनो बिथाङा दुखु मोननाय फोरमायहरदों आरो लोगोसे जों दा मिथिनो लागोन दा बाजैमोननियाव मिथिनो लागोन आरो नैबे मादै आब'मोननियाव मिथिनो लागोन दा जोङो बिथांनिफ्राय अनसुंथाइ होनानै माबायदि मोनखो बिथांमोना बेखौ जोङो मिथिनो लागोन बाजै फंनैसो बुंदो खुजिया आगै साबायखर थाबाय जाय मालिकआबो नोंनो हेफाजाब होनानै बे दख'नाखौ जाय मानसिमोन नामा मामोन दख'नानि अंकुर साइनि नोंथांखौबो जों साबायखर बावहरबाय माने जोंनि दिनै गासै जे हरनायखौ अनसुंथाइ हरनायखौ दख'नाखौ जोंनो हिन्जावफोरनो गासैनोबो हरनायखाय बेनिखायनो आब' खुजि धन्यबाद हरदों नोंखौ जोंनि दिनै बे समाव दुखुथिया समाव न' सेफायजानाय टाइमाव नोङो जोंनो अनसुंथाइ हरनायनि थाखाय नोंखौ जोबोर साबायखर थाबाय आरो नोंनि बाथ्राखौ जों मिथिखादों नों दा जेरै सिस्टेमाव दं जोंबो मिथिदों बयबो बेनिखायनो नों फैगोन सानदोंब्लाबो नों गोसोसेयाव फैगोन होननानै सानदोंब्लाबो नों दिनै फैनो हायाबाबो जों जेबो दुखु मोनाखै आरो नों हरनायनि थाखाय जों खुसि माने नोंबो जोंखौ निजिनि बर' फिसा दं होननानै बिदा बिनानाव फंबायफोर दं होननानै नोङो जोंनो दिनै बिमा बिबाजै बिब' दं होननानै इयावसो जोंनो अनसुंथाइ हरदो जोंनो बेनिखाय जोबोर साबायखर थाबाय खुजि आगै फुजि जोंनि गासै रायजो राजानिफ्राय नों आगैनि सायाव रोजा रोजा साबायखर थाबाय आगै नोंनि देहाया मोजाङै थांथों जोंनिफ्राय अरायबो साबायखर बावबाय नोंनि देहाया मोजां थांनायनि थाखाय जोङो इसोरनि थाखाय आर'ज गाबहरनाय जाबाय आरो बे जोंनि बर' रायजोखौ अनसुंथाइ हरनायनि थाखाय आब'निसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय खुलुमबाय आगै बाजैयाबो फंनैसो होनदो
आब' फुजिखौ मा होनो दा फैनो लुबैदोंमोन होननानै खोनादो खिन्थु फैनो हायाबाबो जों दुखु मोनाखै आब'आ दे गावनि देहा इदि जाना थानायाव जोंखौ अनसुंथाइ हरदो रोजा रोजा साबायखर आरो जों नोंखौ मोजाङै मोजाङै नोंनि देहाखौ लाबोनो हाथो जों बेखौनो साबायखर बावो आब' इसोरनिसिम आर'ज खालामो नों मोजांल'सो माने गोख्रोङै माने देहाखौ लाखिनो हाथो नोंनि साननाय बायदि जाफुंथो नोंनि लुगैनाय बायदि मोनफुंथो आब' इसोरनि खाथियाव नोंनि जानानै आखाइ फारनै खबजोबनानै आर'ज खालामहरदो आब' मोजाङैल'सो नों साननाय बायदि जाफुंथो नों देरबावलांथो साननाय हास्थायनाय लुगैनाय जाफुंसारथो आब' दा बेबायदिनो गोबां दुखु फोरमायहरदों बिथांमोनाबो आरो लोगोसे बे समाव नोंथांमोना माबायदि जागासिनो दं मिथिखायो जानांगौ बे समाव माने बिथांमोना दासिमबो निजनि जायगाखौ मोनथ'नो हायाखै दा बेबायदिनो टम्बुक सोंनानै बा ट्रिपाल सोंनानै खावसे न'आव खावसे थादों बेबायदिनो सोलिगासिनो दं थासारिया बे समाव आरो लोगोफ्राबो एसे बुंबावगोन बिथांमोननि लोगो जायोबा मादैमोनाबो एसे बुंगोन नामा मोनसे एसे बुंना होदो आब' बे आब' नों जों मोजाङै नोङो थालां जों आरो जों मा बुंबावगोन जों नोंखौ साबायखर लाहरबाय दे लोगोसे फुजि बसुमतारी बिथांनिया दासान्दि गोरबोआव दङ बेनि सायाव मा मोनसे गाहाम हामलायथि बावहरनो सानो नामा बिथांनि इयुन जोलैया जाहाथे मोजाङै जायो मोजाङै जोनोम मोनो बेनि सायाव बाजै मोनना एसे जों गासैबो रायजो राजाया इसोरनिसिम मोजाङै जाथों होननानै आर'ज गाबहरो आरो बेनि साननाय हनायफोरा गासैबो जाफुंजोबथों इसोरनि सिगाङाव आर'ज गाबहरनाय जाबाय मोजाङै जाहाथे इनि गथ' जोनोम मोजां मोनथोंसै आरो जेरैबायसा बे लुगैदों इदिनो मोनथोंसै इनि साननायफोरा जाफुंथोंसै इनिखाय साबायखर जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय बर' हारिनि